Wahagzang mo sa higari tanale po. जों दिनै हेजामारा ब्लकनि बिसिङाव खालायजाक निरन्जन पारा रबिचरन पारा सरि रबिचरन पाराव फायजाक मो बैकुन्ठर बिसिनि आन्दाराव खालायो जोंनि बिडिअ साहेब दङ जोंनि साबजुनाल भाइस चेयारमेनबो दङ जों साल किसिसा सिगां नुखा ससियेल मिडियानि बिसिंथै अ पाराव थांलायसो खायनानै खुबै खस्थ अबो जोंनि अलरेडि नलेजआव दङ बे अ जागानि किसा मेटार दङ जे जागा बाक्सा सारना नाया लामा खायनानै थांगाखाय ओंखाय दाउ पारानि बर'ग बायजों कक सालायका जत लुकुरकनो जे यांनार आयांनार जत लुकुरकनो जागा रिनाय अबहाके बरक साका ओंखाय जों बिडिअ साहेबनो तै जिनि जे अफिसियेल रकनो जों अबनो थानाय जाते अ लामानो जों दाक्ति खालायनानै आगिनि सिमिन खालायनानै बागै अलरेडि जों जागा स्टिल ब्रिज खायनानै बागै बानि रक तुजाकसै ओंखाय अब किसिसा जरा नांनाय अ वातैनि बागै रक जों खायमायंनि दंमान बागैसे किजा लेरि थांका हायफानो जों लुकुरक दंमोन सानानै मुसुंगो जों गोबांमा जरावनो जों लुकुरक बाय दंग लुकुरक बाय दंनाय ओंखाय तफानो जों ससियेल मिडिया बिसिंथि गोबांमा चेनेल रक नुजाका जे अ रबिचरन पारानि बेपार रकनो ससियेल मिडिया आं मिया सिनुगो दंगर टिभि बाय स्रां जाति चेनेल ओंखाय दंगर टिभि ते स्रां जाति चेनेल नबो हामबाय मारियो जे नर कामि कामि बिसिं बिसिं हाबै जिनि लुकुरकनि जे केबें मुं दंमा रकनो नरक तिसाय फुनुमानि बागैनो जोंबो तिनि अ जागा फाय लुकुरक बाय मालायनानि चान्स मानखा गावम हायकेनो जों ससियेल मिडिया जारा चालुबै दंनाय इउटिउबार रकनो जतनो सिनिति प्रासारकनि जे केबें मुं दंमा रक जे प्रब्लेम्स रकनो आमते हायकेनो तेबो तिसानानि थु जों जाते उसको माननानि जे लुकुरकनो सुबासु खालायनानि कारण सिनि मकलबो जतनो जों सायमाननाय जों जत जागावनो थाङै जों नायनानि ते जत जागानि प्रब्लेमनो जों एकबारैनो जों सायमाननानिबो कगिया गाबो ससियेल मिडिया तै सायमानो तै ससियेल मिडिया रक अम हायकेनो दफानि बागै सामु खालाय दङ नरकनो बेलायखेनो हामबाय किन्तु अर तिनि फाइनाय रकनो हामबाय जे अ लुकु पारानि लुकुरकनि प्रब्लेम्स तै याकै जिनि नलेज तो मानि बागै थिनांगो जों सुदु अ पारा सिमिया जों सिनि आनि जे कन्स्टिट्युएन्सि दंमानि अथवा हेजामारा ब्लकनि आन्दार जे दंमानि गामि रकनो जों अम हायकेनो जों लुकुरकनि लगयो दंनायनि कग्रियो ते जों जेहेतु खोनानि सिमि दुर्गा पूजा तिनिते अलरेडि बेल सस्ति नgi थाका तो फानसे जों नगबो थाया बिडिअ साहेब जों बुसु कष्टखाय सामुं खाय दं तिनिबो गोबांमा बिनि अफिसियेल सिगनेचार खायनानै दङ सिनि साबजुनाल बाय चेयारमेन सनिबो दङ नक खिबिलाय फनथ जों सामुं खाय दङ साबनि बागै लुकुरकनि बागै के सिनि बिडिअ साहेब बेलायखेनो एनार्जेटिक ते बयस बचिन स्लाइस अनेक बयस कम जों बताबो सामुं खायनाय बयस न हायसे जों जेसे ससियेल मिडिया मानखा जों लगलगिन खाबु हायसे आसार फुन सिमि रक सामुं सिंजने अ सामुं स्टिल ब्रिज अबनो वातै रक पाइबाय खांखाय सुदु अर सिमिया सिनि बासाय गामि रकनि जे लामा रक बेलायखे बेहाल अबस्था अब ताक ताले अब आगिनि सिमिनो गा अब रक बसुं जतो आरआईडीएफ हरै प्राय 4 करोड़नि बागै जों रहरजा बासाय गामिनि रकनि बागै एके बासाय गामिनि सिमिया सुदु अते अ पारा रबिचरन पारानि बरक सिमिया तावबो सिमनाव 9-10टा अमते हे लोकेशन दंखो जे लोकेशना तावबो फायर सार्भिस ते जिनि एम्बुलेन्स रक हाबै मायाको अब रकनो जों खायनानि बागै रेडी दङ जों साइटगै दङ जिनि एलाकाव कुनु पारा आनकानेक्टेड ता दंथुं तावबो आनकानेक्टेड दंथुं हंखाय जों जिनि लिडार्सनि बिसिंथि ते ससियेल मिडियानि बिसिंथि आब्रमतेबो फुनुंनानि बागै आं जतननो कयनानि आत्ता कैसा सर ओ पारा ओ कामिनि लुकुरक जे ओ लामा जागा मालेरो जागा रिया हने हिमानो अब ताबरले गगसिका सालायके बरक साव आयं नारो दङ बिनि पुकु रखिया दङ आजाक तिता पेला साइटिं रगिनानि दाबि हयतो बिनि बतंनि मानो जों नुगो सुदु अर सिमिया गोबांमा जागावनो लामा खायना थाङा जागानि प्रब्लेम दङ जागा मानलाया थानिबो गोबांमा जों प्रब्लेम नुजागो हायबान आबरनो जों आसुक प्रब्लेम कतरनि वानसुगिया बरनो बुजोगै सुजोगैनो जों थिनांगो जाते सिनि बरक लामा हिमानानि आमते हायके जों सामुं खालायनाय जेहेतु ताबुक सिनि बुबाग्रानि लिडारशिप जों तिप्रासारकनि हामक्रायनि बागै सामुं खायनाय बागै समायतांजाक जों सामुं खायनो सिनि दफारकनो बुसुक सुबिदारिमोन आबो चेष्टा खालायदों हामबाय